बायरा जानांगौबा होनखायो आं खिन्थु मा खालामनोलाय निश्चय मिथिखाबाय जानो हागौ दिन टपिकआ मा टपिक जागोन नङाबा लोगोफोर बेसेबांखि बुंदो एसेबांनो बारा जागासिनो दं जोंनि बर' समाजफोराव खना खनला जयै मोजां गाज्रि बाथ्रा रायलायनाय सेक्सनि बाथ्रा रायलायनाय बिराद माने दावराव बार जागासिनो दं नोंथाङा ससेखिलि भिडिअखौ नायना लाग्रोदो आखाइ होख्रेमजालायलायनो थांदों मिथिगौ बायरा जानांगौबा होनखायो आं खिन्थु मा खालामनोलाय बानायग्रो मा खालामनो नों गामियावनो थैजायाबा जों मा गिनो जों गिया मिथिबाय मा खालामनोलाय मा खालामनो बायरा जानायखौसो गिबावबाय हनै माबायदि मानसि बेलाय मा खालामनो टाउननिफ्राय मबाइला लाङो जेब्ला सफैयो अब्ला मा खालामगोन बुं दे हौवा सौवानि खोथा गैया मबाइला आंनि हौवा फाग्लि फैयो हौवा सौवानि खोथा गैया आंहा न'आव बिनानावनि नाम्बार बिहरनांगौ फन हरगोन दे नोंनि हौवानाव आं नायगोन ओइ बांद्राय रायलायनो दा नोंबो लागा जागोन लोगोफोर नोंथाङा ससेखिलि भिडिअखौ नायनानै निश्चय मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआ मा टपिक जागोन बे सानै साथामसो गथ'फोरनि सायावनो फंसे बाथ्रा सावरायगोन आरो जोंहा दिनैसिम बेफोरबायदि गथ'फोरखौ जों गाइडलाइन होनो हायाखै बेनिखायनो गथ'फोरा जों माने बिराद बारानि सायाव बारा बिराद बारलांगासिनो दं आरो बेखौ जोङो गोग्गोम गोहोमै गाइडलाइन होनो रोङाखै दिनैसिम माने बिमा बिफाफोरा ओरैबायदि नोजोर होनो रोङाखै गथ'फोरा माने स्कुलनिफ्राय फैनानै न'आव बबेयाव थांदों दिनैसिम माने गथ'फोरा स्कुलनिफ्राय फैनानै बबेयाव मायाव थांदों दिनैसिम गथ'फोरा ओंखामखौ जानानै बबेयाव एक्टिभ थादों बेखौ माने गासैबो बिमा बिफाफोरा माने गाइडलाइन होनो रोङाखै बेयो जोंनि थाखाय माने बिराद गाज्रि गोरोन्थि दै आं डाइरेक्ट बुंखायो बिराद गाज्रि गोरोन्थि माने जोंना दा एसे मोना जाबाय आं बाहेरायाव भिडिअ बानायनानै दं आंनि हेफाजाब आरोना माने बिराद गाज्रि गोरोन्थि दिनैसिम गथ'फ्रा गोदो गोदायो माने नैबे बोसोरसेसो नै बिराद सोलिबाय थानाय समफोराव गथ'फोरा माने हौवासा मानसिफ्रासो बिराद गान्जा बिरि होरि सोबोमोन दै नाथाय नैबे दा समफोराव बेफोरबायदि माने जमा थानानै गथ'फ्रा उन्दै हिनजावसा गथ'फ्रासो आजिखालिनि दिनाव ड्राग्स बिरि सिगारेट सोबनाया बारा जाबाय बेखौ जों गाज्रि नोजोरजों थांनाय लामाखौ जोङो सिफायना होनांगोन गाज्रि गोहोमै थांनाय लामाखौ जोङो मोजाङै लाबोना हानांगोन बेखौनो बुङो जोङो माने बिमा बिफानि मोनसे गाइडलाइन थानांगौ दिनैसिम गथ'फ्रा बेफोरबायदि 15-16 बोसोरफोराव बेफोरबायदिनो फरायफुनाय समाव बेफोरबायदि माने देहा गरम समफ्राव सेक्स गेलेयोब्ला नैबे भिडिअ दाखाल बावैसो शेयार जाखांबाय दिनैसिम बेफोरबायदि गथ'फ्रा माने समाजनि थाखाय भाइराल जायोब्ला समाजाव मिथिजायोब्ला आरो थाङै थुङै संसार जानायसिम हाबा जानायसिम मा जाबावगोन बेखौ माने बिराद साननो गोनां आरो लोगोफोर दिनैसिम माने बेफोरबायदि गथ'फोरखौ जोङो मोजाङै माने मटिभेसन होनो हायाब्ला जों गथ'फोरखौ दिनैसिम मोजाङै माने इनफरमेसन होनो हायाब्ला गथ'फोरखौ जोङो तकलिफखौ दिनैसिम जों बुजियाब्ला गथ'फोरा बबे जायगायाव थांनानै मा जाहैदों गथ'फोरा बबे जायगायाव थांनानैसो जों मा रायज्लायहैदों बासो जों ड्राग्स सोबहैदों बा आंनि फिसाजो बबेबा लाइफआव थांबाय नामा बबेबा आंनि गथ'फोरा बिराद गाज्रि जायगायाव थांबाय नामा बेफोरखौ माने नोजोर होनो हायाब्लानो बिमा बिफा जानानै जेबो लाब गैया आरो दाखालि बावैसो नैबे सासे उन्दै गथ'आ नैबे केमेरा क्लिपजों बानायजाबाय थानाय भाइरेल जायोबा आं मिथिया दै होननानै माने रागा जोंलायनाय बिदि मोनसे भिडिअ दंमोन माने SBID ना मा बुङो बिदि मोनसे बेमार दं होननानै माने गाव बुंदोंमोन थैजोबगोन नै नोंसोरो आंखौ दांना लाना होनना बुंनाय गथ'आ बे गथ'खौनो माने सिग्रोमबाय थानायखौ नुनो मोन्दों आरो बेफोरबायदियावनो गावबा गावनि मोजां मोनलायनायखौ सेलायनोबो गिला बुथारलायनोबो गिला सोरबा बुथार जानानै दोनजाबाय सोरबाफोर माने जिना आरो बुथार जाबाय बेफोरबायदि जमा थानाय जायगाखौ जोङो माने नायगिरनानै हमनो हानांगोन लोगोसे बिमा बिफानो फोरमायनो हानांगोन लोगोसे बेफोरबायदि नोंथांनि फिसाफोरा नोंथांनि बिमा बिफानि खोथा मानियाब्ला बेफोरखौ माने गाइड लानो हानांगोन गामियाव सानै साथामसो कमिटि दाना दोननांगौ जेरै हमनानै ला साब्रै साबासो मोनाबिलि समफोराव गथ'फ्रा लेखा फरायाखै मोनाबिलि समाव गथ'फ्रा सोरनिया माने बबेयाव थांदों 4 बाजिनिफ्राय न'आव मोनाबिलिनि 4 बाजिनिफ्राय जइन जानांगौ स्कुलाव फरायनो थांनो होनो मखस्थ' हरनानै लिरनांगौ लोगोसेयै जानाय लोंनायफोराव बारा गोसो होनो नाङा आरो गथ'फोरा फरायनाय समाव गथ'फोरनो जानाय बुस्थु मुवा दिहुनना होनाङा लोगोसे दोखो अभार गेलेनो होनाङा दसे गेलेनो होनांगौ लोगोसे बेयावनो माने जोंनि गथ'फोरा माने अभार गेलेद्रायब्लाबो माने गाज्रि जायो फरायनो बायो मेङो मखस्थ' हरनायखौ फरायनो रोङा मास्टरा लिरनो हरनायखौ लिरनो रोङा दोखो गेलेना फैयो मेङो उन्दुनो नागिरो ओंखाम खुरना होबाय जाबाय उन्दुबाय गथ'फ्रा बेफोरबायदि माने फरायनायाव बरबाद जायो आरो बेनिखायनो माने गथ'फोरखौबो बारा गेलेनो होयोब्लाबो गाज्रि जायो मोजाङै माने नायनांगौ जोथोन लानांगौ आरो बेफोरबायदिखौ माने गाइडलाइनफोरखौ मोजाङै होनो हानांगौ अब्लाना माने गथ'फोराबो गावबा गावनो अट'मेटिकलि फरायनाय जानाय लोंनाय टेबोल जिखुनु मोजाङै थायोब्लानो गथ'फोराबो अट'मेटिकलि माने फरायनाय इन्ट्रेस्ट जाखाङो आरो बैफोरबायदि जमा थानायफोरखौ माने एसे माने गाइड होनाया माने जोंनि बिमा बिफानि थाखाय बिराद माने मोजां मटिभेसन आरो लोगोसे नोजोर होनांगौ दिनैसिम जोंनि
बिमा बिफाफोरा माने बांसिनानो नोजोराव थाला बांसिनानो फेसबुकफोराव इउटुबफोराव बांसिनानो सोरजोंबा लाइन मारिनाय सोरजोंबा मेसेज गेलेनायाव अभार जालांबाय बेनिखायनो माने उन्दैनिफ्रायनो गथ'फोरा माने जिनाहारि खालामजानाय बुथारजानाय उन्दैनिफ्रायनो सोरबा देहायाव गोरबोआव गथ' दाननानै गारजानाय सोरबा बुथारजानाय सोरबा फासि जाना बुथारजानाय सोरबा गुबुन हारिजों खारनाया माने जोंनि बर' समाजाव साफा सानै बर' आइजोफोर साफा सानै माने जिखुनु बर' सिख्लाफोरा माने बिराद गुबुंले खालामबाय थानायखौ नुनो मोन्दों आरो सोरबाफोर माने जिखुनु माने गावनि हिन्जाव गोनां माने गथ' गोनां सोरबा हिन्जावखौ लाना खारनाय बेफोर जोंनि बर' समाजाव बिराद माने जाफ्लेबाय थानायखौ जोङो A to Z नुनो मोनखायो आरो आजिखालि माने फेसबुकखौ माने खुलिब्लानो नुयो आरो आं बेखौनो बुंगोन बेफोरबायदि गथ'फोरा खना खनलाफोर हौवासा गथ'फोरजों बेफोरबायदिनो सेक्स गेलेनाय लोगोसेयै माने मोजां गाज्रि बाथ्राफोरखौ सावरायनो रोङा मोजां गाज्रि बाथ्राफोरखौ रायलायो लोगोसेयै सेंग्रा सिख्लाफोरजों लोगोसेयै लिंक थालायनानै लोगोसेयै बेफोरबायदि माने खना खनला माने जिखुनु गान्जा सोबनाय सिगारेट सोबनाय थांखु जानाय हुदाफोरा बेफोरबायदि जमा जमा थायोब्ला गाज्रि जायो बेनिखायनो माने सोरनि फिसा नङा बेफोरखौ माने नोजोर नायना बोखारनांगौ एसे साजा होनांगौ गामिनिफ्राय गाइडलाइन थानांगौ लोगोसेयै मोनाबिलि समफोराव सोरनि गथ'आ बबेयाव थांदों बबेयाव बेरायदों बबेयाव बेरायाखै बेफोरखौ माने नोजोर होनानै साफा सानै सयजनसो माने गामिनिफ्राय ग्रुप दानानै दोननांगौ आरो बेफोरबायदिखौ माने सिफायनांगौ गावबा गावनि लाइफनि थाखाय बरबाद जायो नै दिनै 15-16 बोसोर गथ'फोरा माने देरफुनाय समावनो बेफोरबायदि माने निसा बुस्थु लायोब्ला माने अट'मेटिकलि गावबा गावनि देहाया बरबाद जाखायो आरो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला नोंथांमोना आंनि बे बुंनाय फंनैसो बिबुंथिखौ माने गोरोन्थि मोनदोंब्ला आंखौ बर' हारिनि फिसा होननानै निसय गोरोन्थि थाखाय निमाहा होबानो जाबाय लोगोफोर आरो लोगोसेयै आंनि भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय जोबजासे नायनो थाखाय गासैबो गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय लोगोफोर नैबे आं दा केमाव जोंबो एसे मोनाबाय अब्ला माने बे भिडिअखौ खननै बे माने भिडिअआ फेसबुक फैबाय नालाय आं खनसे माने बाथ्रा बुंनानै मटिभेसन होनो एबा माने एसे गाज्रि जाथारदोंब्ला एसे माने सावरायनानै बिमा बिफानो नोजोर होजासिम बा बिमा बिफाखौ माने एसे फोरमायथो होननानै माने बे भिडिअखौ माने एसे सेयार खालामना होबाय लोगोसे सोरबाफोर माने बेफोरबायदि गोनो गोथो जाखानानै दङब्ला माने बेफोरबायदि माबा गाज्रि आखुआव थांनो नाङा लोगोसेयै आं दा माबा बुंबावगोन लोगोफोर बांद्राय बुंबावो माने गोरोन्थि जायो अब्लाबो माने नायना थानो हाया आरोना लोगोफोर उन्दै गथ'फोरखौ माने सेक्सनि बिखय रायलायनाय जिखुनु माने गावबा गावनि लाइफनि थाखाय मोजाङै रायलायनो रोङा लोगोफोर दिनैबो जोंनि बर'फोरा सिख्लाफोरानो जा सेंग्राफोरानो जा जबनि बिखय माने खारनाय गैया दे जिखुनु जबनि बिखय खारनाय गैया नोङो 8, 9, 10सिम फरायबाय हाबा जाबाय बाइक बिबाय जौ लोंबाय नांलाय खम जाबाय फाथैलाय बिसिबाय बेफोरबायदिनो गानांगौ जाबाय बिराद माने गुलुं गुजुङाव अफार आरो लोगोफोर दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामनाय समाव लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय गासैबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय लोगोफोर मोनाबायबो एसे बारा मोजां नुयोब्ला केमेराया ओंखायनो माने दिनै भिडिअखौ एसेयावनो लोगोफोर सोरबा गोदाननिफ्राय चेनेलखौ साबसक्राइब खालामना लोगोफोर साबसक्राइब खालामनांगौ जेबो नङा दिनै भिडिअखौ एसेयावनो लोगोफोर बर' हारि जिउल' जाथों